फिसा अखाफोरा नैबेनो नायनानै लादो दे मोजाङै। फंबाय मोजाङै नायनानै लाखा मिथिबायना नङाबा उनाव फसायलायगोन नोङो। बिदि नङालै आब' नोंनाबाथाय बांद्राय जादों। बांद्राय नंनायालाय नङामोनहाय मिथिबायना आंलाय बै सेंग्राखौसो जा फसायबाय। नों मा बुङो आंजों थांबाय थागोन ना बियो? आं मिथियालै। आंनि हिनजाव नायनो फैनायावसो ओमफ्राय नोंहा बेफोरबायदि नायफानांगौ जाहैबाय आब'। है अरजायाहाय फंबाय मिथिबायना आङो बेयाव थालांसै ओमफ्राय नोङो बै सासेखौ लानानै थांदो बाल। नङा होमबा मिलायखाथारगोन ना आंबो फिसा गारनानै फैनाय ओमफ्राय नोंहाबो बिसि थैजानाय। है ओइ फंबाय हाथाया बांद्राय देखायनाङा बाल मिथिबायना नोंना ओरैनोबा एखेबारे डेन्टिस्टआव लांनानैसो मोजां खालामनानै लाना फैनांदों जोङो। उदखाखौनो बांद्राय जाथारो नालाय नोङो। औ दे ओमफ्राय बिसोरो मारै गावजों गाव फसायलायगोन नायाखै? बिसोरो गावनि खोथासै आरो नङा होमा आदै? औ बिसोरो गावसिनि खोथासै फसायलायो फसायलाया जोंथ' मोजाङैनो रायथिलायनानै होखाबाय दा बिसोर सानैनि गेजेरावल'सै। हा खोथाखौलाय आवगायलायनोसै नामा डक्टर वारि? आवगायनायालाय आवगायजासिगौमोन मिथिबायना नोंथां। बिनानाव फसायबायना नोङो? फसायदोंबा मोजाङैनो फसायदों होनदो। औ मिथिबायना बिबनां खोथाखौ आवगायलायनोसैमोन जोङो। आंलाय मा बुंबावनो आरो मिथिबायना आदै खोथाखौ आवगायदो दे। जोंनि साइडनिफ्रायथ' क्लियारैनो मोनखाबाय जोङो। आफा आं नोंजों मोनसे खोथा रायलायगौमोन। ए बुं दे। बेवहाय नङाहाय आफा बायजोआवसो। हाबाब बायजोआव थांगुलायनाय मा खोथा बेबा? बसुमतारी नोंथां खोथाया सिरियासथार नामा बाहेरायाव थांना रायलायहैलायलायनाय? जोंना फिसालाया आरो फिसाजोआ फसायनाय मथे जाबाय आरो खोथाखौ आवगायनो हासिगोन जोङो। नाथाय आंहाबो मोनसे सर्त दङ। मा सर्त बसुमतारी नोंथां? खोथाखौ थाबैनो थब्लं थब्लं बुंलायोबा मोजाङै जासिगोन खोमा नङा होमबा आदै? औ खोथाखौ जोङो थाबैनो बेफोरबायदि सिदा सिदैयैनो होनलायलायोबा मोजां जागोन। दे बसुमतारी नोंथां खोथाखौ आवगायलायदो दे मा सर्त दङ? माने खोथाया बिदिमोन आरो आङो आंनि फिसालानि थाखाय बैखौ फसायनाया फसायबायमोन आरो जोंहा फिसाजोआबो माने नोंथांखौ नोंथांनि फिसालाखौ फसायदों आरो बेनिखायनो जोङो माने खनसेयावनो माने खरसाबो खम जानायनि बेफोरबायदि खोथाखौ आवगायलायनोसै नामा? आं हमनोनो हायासैहाय सिदा सिदा बुङा मानो? वारि नोंथांजो आंनि फिसालानि थाखाय नोंथांनि बिनानावखौ लांनोसै आरो नोंनि फिसाजोजों आंनि फिसालानो हाबा होनांगौ। बसुमतारी नोंथां हे भगबान आंना फसायनायासो बेरें जासिनाय नामा? मारै जाबाय? र' सादु दना खालामनानैबाबो लाथारगोन आङो बेखौ गारनायाव गैथारा आङो। बसुमतारी नोंथां बे खोथाखौ माबोरै बेफोरबायदि जागोन होननानै सानना लानो हागोन नोङो? बे खोथाया माब्लाबाबो जानो हाया। आयै खोथाखौ इसेबां आवगायनाङा नामा? मादैया बेनि थाखायनो इसेबां टेनसन जायो एक्सेप्ट खालामनो नामा? ओइ दाउखि नोंना बुखुरा गाज्रि नामा? बेनिफ्राय ओंखारलां। जागोन दे आयै। डक्टर वारि आरो वारि नोंथांजो खोथाखौ मोजाङै सानग्रोनानै नायदो नामा? माने जोंहाथ' जेबो प्रपार्टिनि जेबो माबायानो गैखाया। जुदि नोंथांजोआ बेफोर अफारखौ एक्सेप्ट खालामोब्ला आङो नोंथांजोनो मा नांगौ गासिखौबो होजोबथारगोन। देवानि नोंथां माबायदि मानसिफोरखौ लानानै आंनि न'आव दोनफैखो नोङो? माबायदि मानसिखौ आंनि न'आव लाना दोनफैखो? दरजाया खुलिनानै दङ गोख्रै दानो ओंखारलां साथामबो। वारि नोंथांजो एसे मोजाङै साननानै नायदो नामा? मा साननानै नायनो मा साननानै नायनो? साननानै नायनांगौनो खोथायानो गैला मिथिबाय ओंखारलां। जोङो थांनायनो मोजां जानोसै नामा? आइ बुरि बे नोंनि सिथानेग्रा बायदि लोदोदो बिनानावखौ सोरनोनो गुफुरखायसो गोसोमबाथ' रायखसि सिथानेग्रानि बडिगार्डसो नुगौमोन। आंनि लक्ष्मि बिनानावखौ मा होनबावदों नोङो? गोख्रैनो साथामबो ओंखारलां नङाबा खानाय हमनानै गारहरगोन आं साथामबाबो। थालाबा जों नोंसिनाव बुंबाय सुबाय बेफोरबायदि एसेबां एन्जर खालामनानै जोंखौ मिथिबायना? जोंबो एसेबांल' क्लास नङा मिथिबाय जोंबोथ' माहाजोन मालदारखासै। अ माहाजोन मालदार हाइ क्लास देखायनो फैदों आंनि खाथियाव हा? हाइ क्लास देखायनो फैदों? मुगै सुगै बिबाय बेफोरबायदि बिबाय फैनानै आफा आं हले बे न'आव 10 मिनिटबो थानो हाला नोंसोरखौसो थाबाय थानोसै नों ओंखारलां। नाय गोनां बुरिनिखौ ओइ आंनियाव फैनो नांगौ दंखिलांबावदों। आयौ दुनियाव माबायदि मानसि दङ आयै बे बिनानाव सासेनि थाखायनो बिराद खस्थ' मोनबाय आङो। मानिबा नख्रा देखायनो फैदोंमोन बेयाव हौवा लाङो होनबानो बेफोरबायदि देखायफैथारनांगौ? इसिबां हिन्जाव नायफैनो नुफैबाय आङो दिनैसिम बेफोरबायदि डिमान्ड नुफेराखै आङो। आंनि फिसाला हौवा लक्ष्मिखौसो लांनो नागिरबावदों।
사랑하네. 그린티 낸거네. 꼬이세하네. 피타이 삼태 난거네. 스방까지. 비심아, 마쿠라가 좀 다른 래. 마늘아가 생각하는 거자크. 배고도 안 토나 nissi 가능나? 배후하고 미니네 오네. 개발이 곧 가자. 대나 마람자 좀 내빈 비나. 마람자 좀 나니 사바 갈로나 슬라브네 그거까이. 와봐. 사바 갔다 끄다나 하다 와봐 이 시방 좀 커서 이냐마. 우리 그래서 가다 보니 아이치마. 소고슬 부르고 수강나니 삐라 참지 무대 맡은 거이. 아이놈 콜번. 마사가스네. 골골라네 가스마네. 아르 고슬라 수강모 바이. 루마 시비브라 시블라나네 호스텔 루마. 아르 노콜사담 문치베나 앙야 레케야 테이블로 무글로 좀 가르랑 배코브 잡좀 나고. 아르 문치베나 노콜버. 주자 영앙증니코 문치바이. 개발이 좋대. 좀 끌끌 좀 렐레네. 슈나네 아람네 사바카만 되나 건스러 문치베나. 오비 문치 좋대 하다. 배주자고 프라 인프로마. 아르 문치베나 낸스 사람아. 오마 비더라. 도탐로 탐 사시 오문치바이. 도탐로 탐 레디 칼만든. 문치베나. 사간데 아다만. 이라 사가서 냄배양 문치베나. 러그버르. 제블라네 모스터 타베등. 개발단 타베네 메디시문 배양이. 어울레이는 강 마트다보는. 제블란다이 호스텔 타베등. 오블란단 미신이 가만 먹고 하시네 지금. 올레 비굴퍼니 말아봐 하십십나이. 말아봐 주타 순한거. 말아봐 삐돌 빠고는 흔한거. 말아봐토 마바 하십을 씹어나오네 호네. 이거 팔가우신 홈을 꼬불 입어봐. 저 곳이 다이네 일은 뭐 카타오. 마르가지 잘라 맵시를. 콤플레 칼라만 실리. 칼라말리. 다 칼라메디. 그리고 가게 금시를 좀 그문치나. 아이 이거 봐. 가만히 멈추냐만 멜 좀 가스는 뼈. 아무래도는 이 그걸 가만히 멈추냐 멜 좀 가스네. 삐팍들이야. 서리 고봐서 네 쟁클럽 나길 모른. 어울레이. 칸도라고 범치 가까이 미니고. 뭔지봐. 부자든 그래도 담정하려는 이제 사안이배. 농아 테마디 몰라. 부자바 어린바 띠엔자카. 아차비 쟁고. 마바 홈나가 심하클리. 그당그당하니 가만히 니비라 춘탁바이. 어이 배고 인스톨만 올라등 날이 bun군라. 에이스기라 버. 네이비 하나 모르긴 않고. 마네 입시가 땡스를. 마네 그다 가람바스는 가우스 레가고네. 미코니라고 했는데. 그 타고는 끝나서 말이. 마네 그다 끝나서 하자네. 시방 마장 생각만 등문. 혼돈 포타이네 나게 되면 하니. 능스스만이 마다 가람나고 자크. 아래 비디 생벌이 싸나고 자크. 아이 비에. 서니 봐서 갈프란다 미치베나? 누가 그냥 갈프란 뭐 바디비나? 니코 오는 것이 하나도 없이 수수관에 비해 수제하면 집에나? 삐끼플라토 마장스나? 랑만 fuin cinema pinikaneho. Abi nonsense per, que fruit developer business salena ko zakai. Nonsense. Isbang mazang customer man nake dem mazangam. Ayay. Udah jana guman, yang sedang ni zasai. Isbang mazang contractor, man lene kayang. Sogro planani bil budi sadang. Ini se help kalam nak ada karu baisha. Saya hai nek sore. 사이 좀 구분 탈증 마음 가람 건다. Kalam grane ka seneng sore. Mati hole. Kini semua mati di sini orang sana kuno nuakin sesana ko. 예, 클라스 변화 나타나는 거 아니다 zanko. Sebenarnya kami sebenarnya, taso, anu ini tiga senden. Hembatan hana, beri jeng, tiga orang sekolah. Nisa, customer, hai, min sebenarnya, pek tiga orang mana saya dan sere. Bila kalau saya rokok mana kau. Anyway, pai, sana bani kita kucun. Maka saya pilih kalau mana tenden, pekuna ini. 아예 마트 구스라 고블고블 잡으러 해나 보자 시즌 없어 뭐장이 짜야서 나 콩스 잡아이 달래마 칼라 모노디 양에 부자 벌어 오세 판호랭 문냄라 랑아 그거 뭐니 뭐고 뭐랑하 부자 버바이지 버시 다바마 사보건데 하마니 시즌부터 하베 오늘 판호 나시킨 가오세 아래 가오세 그 오세 그 판호야 배고 구르바네 해놨니 되났으나 가사나 이런가 파디 많은 비프파디 장은 다 그런 라이 뭐 연편에 감고는 뭐장 보는 사는 해야 해네 비프파디 좀 뿌리지 않은 거자게 시방 라가 장난이 까분디 하고 가서 그러면 나는 하이 파디 부자 내가 시리다 돌라잉 비록 라가 장난도 오면 집에나
हगारमानि उन्दुनो खाराखै आङो अजों उन्दुनो हायाखै बाल नोंहासो अमाबायदि उन्दुलांथारबाय गैया आङो बे सिख्लाखौनो सानबाय थानानै उन्दुनो हायाखै सोरबादि नाथालि सिख्लामोन बेयो आंनि बयफ्रेन्डखौसो फरायनो फैदों बियो जाखागोन बियो फरायनोनो फैखानाय नङाबा बे गसंबाय थानाया मारै गोग्लैथार फैनांगौ दे बियो सिमाङावबा आरो बेखौसो नुबावदों आङो बिराद रागा जोंनो खानानै सिरि मोनफिननानै दोखो दोखो गान्दौखौनो सौदां थि हराव आयौ फाग्लि नोंसोमोन आरो दुं दुं दान्दा गौनिया आंहालाय आंबो सिमाङावसो नुदों साननानै मेगनखौ बेखेवलायबावखैसो आङो थौदोहाय फाग्लि इसिबां रागा जोंबाय थानांला जोंहा बाजारबो खालामहैनांगौ मा राजकुमार बेटाखौ जाहैबाय नोङो राजकुमार सिबांले माइलि फुजा मा जालायखो नोंहालाय आंहा अफिसनि खामानियानो जायाखै होमबाबो गारनानैसो फैबाय आं अफिस खालि अफिसल' ना दानिफ्रायनो बेफोरबायदिबालाय हाबा जायैयावनो बिदि खाबालाय अब्लालाय मा जागोन नोङो ओइ फाग्लि ना रानथिनद्राय जाबाय खोमाहाय जायगायाव रुदुमनि सिथा नोङो मैया सिख्लाखौसो लोगो मोनैयाखैथ' नोङो आया बेखौलाय मानो लोगो हमलाबायनांगौ जाखो आंलाय सिनाया मदरानो थगाय माराखैथ' नोङो थगायाखैलै आङो थगायाखै थौदो दे बाजाराव मा नांगौ लायनानै हैनोसै आङो आरामनो बिराद रागा जोंनो ओंखारबाय आं बे सिख्लाफोरखौबो खालि सासे हौवा मोजां नुस्लाबनो हाया एखे बाजाब गोलैजाब खालामबाय थागोन खायसे सिख्लाफ्रा आं गारिखौ बेयाव पार्क खालामना फैदों आं माब्लाबा इसिं साइथिं लाना फैनो र' फाग्लि नोंसोरलाय फैसाखौ ज' ज' रायलायखादों होननायलाय बोरैथो बिलाय नोंखौ गारनानै थांनांगौ जाखो आरो गारनानै थांबाबो फैसायालाय माथो नोंसो ज' होजोबखागोनलाय एकर्डिं टु एग्रिमेन्ट नङाहाय रुदुमि मिन्थिबायना आजिखालि फैसाया गासिबो नङा आरो बिसोरलाय फैसा गोनां हौवाखासो मिन्थिबायना फैसा गारलानानै मोखाङाव गारलानानै गारनानैबो खांनो हायो जोंफोरबायदिखौ नों बांद्राय सानबाय खोमा बेफोरबायदि नङाथ' बियो मायाव नायनानै सिनायखो नोङो हो नुयोबा आखल आखुआव नुनायाथ' नुयोहाय रुदुमि आंबो होमबाबो गिलायलाङोहाय आजिखालि खायसे सिख्लाफ्रा एखेबारे हौवाफोरखौ बदनाम खालामनानै एखे प्लेन खालामै लाथारोना ओंखायनो गिलायलाङो आंबो नङाबालाय आंहाबो फोथायनाया दङ गैया नङा मादै न'आव थौदो दे मानो थांनो दाउसि आं थांनो गोसो गैयाहाय इसिबां गोसो सिफायनाङालै मादै खनफ्रोमबो नायजानायावनो आङो रेजेक्टल' खालामजायो मिन्थिबायना बयबो आंखौ सिथानेग्रा होनानैल' मुगैलाङो नेवसिलाङो आं मानो इसिबां लोदोदोथाय मा रायजोफोर लोदोदो हिनजावा हिनजाव नङा नामा जोंहा मोन्थाय गैया नामा हाबा जानायनि मादै नों रेडि जाथ'लाय आं गारि लाना फैगासिनो गोदोबो गोसोथोनायखौ मोनासै साननानै लाबायमोन आङो नायनायजोंनो हाबा जासिगोन होननानै हनै माथो एक्स' नायफैबाय दिनैसिम रावबो सौफैया माथो आं न'आव थाङा दाउसि मिन्थिबायना दे मादै न'आव लाङा दे आं नोंखौ ओरै बेरायनो लांनो एसे आंनि न'आवनो फैनानै आंखौनो सिथानेग्रा होनलांबाय बिसोरो एफा लासैसिंनो जेबो नङा दे जाबायसो दे मादै